खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोजां सान। थांखि जाफुंसारनायाव रंजा बाजायै समखौ हगारहोगोन। उदां गोसोजों बयखौबो अनसायगोन। वृष राशि। मोजां खामानिनि फारसे गोसो होगोन। गोसोआव साननाय खामानिखौ मावनो लुबैगोन। साननायफोरा जाफुंसारनोबो हागौ। मिथुन राशि। दुखु जानांगोन। गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल जागोन। फैमाल मिजिंखौ लानानै हारसिङै बायदिसिना सानफ्लांगोन। कर्कट राशि। गोसोनि गोहो बोलोआ लोरबां जागोन। बादायलायनायाव जेननाय लागोन। रावजोंबो फेर फाथिनो हानाय नङा। सिंह राशि। खामानियाव मोजां खाबु मोनगोन। गुबुनजों खामानियाव लाफा जागोन। जायखिजाया बेसादखौ समानै बाहागो खालामगोन। कन्या राशि। गोसोखौ दबथाय। नाङै खामानियाव गोहो बोलोखौ बाहायनो नाङा। गावनि देहानि फारसे जोथोन लाखिगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा दुखुखौ गोबाना लानांगोन। माबा मोनसे जेंनानि थाखाय बिसिजों नांलायगोन। दावराव दावसिजों सोमोन्दो गावस्रानो हागौ। वृश्चिक राशि। गोसोआव हरखाब गिनाय जागोन। गिनाय मेवनायजों गावनि इयुनखौ जोबनाय बायदि मोनगोन। गोसोआव गोबां उसुखुथु जागोन। धनु राशि। मोजां खामानियाव मदद मोनगोन। लोगोनिफ्राय आंखालनि समाव हेफाजाब मोनगोन। न'खराव गोदान खामानि जाफुंसारगोन। मकर राशि। बेफार फालांगियाव गोबां खहा जागोन। खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। रांनि आंखालजों दुखु मोनखांगोन। कुम्भ राशि। मोजां खामानि मावनानै समाजाव मान मोनगोन। गावनि मान सन्मानखौ देरसिन सानना लागोन। साननायफोरा दाजाबथा जागोन। मीन राशि। नाङा फाङा ओरैनो दावबायगोन। दावबायनायजों समखौ मिथिस्लाबनाय नङा। गोसोआव माबा मोनसे आद्रा थानाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।